एसे किल' गोलैबाय आरो सारायाव एसे गोलैयो एसे माने एसे माबानायानो मोनथाम एरबावगौमोन ओमफ्राय जों नैबे थालिर बिलाइयाव सावगासिनो जाजोब्बाय ने जागासिनो र' नायलां हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं भिडिअखौनो लाबोनाय जाया गोबाव गोबावजों लाबोनाय जायो जोबोद गोबावजों आरोना भिडिअखौ ओमफ्राय दिनै फिन खेबसे लाबोफिनलायबाय भिडिअखौ अखाबो जेब जेब हागासिनो दं नैबे जों गामिनि दुब्लि ओमफ्राय जों बै नाहर बै हाजो सेराव बेरे दिनखाना ना मा होनो जोंथिं दिनखाना होनो आरोखि थ' बेखौ नुदों जों बेखौ सावनो थांगासिनो दं आरोखि ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माने दाख्लै सासे हिन्जावखौ जोनानै मोखांखौ बुथेहोजोबदों आरो बेयावसो नुनाय जादों मोसौ खाफैदोंमोन नामानो थ' नायलांबाय था भिडिअखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै थ' नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर जों बेरे खावनो थांगासिनो दं बै हाजो सेराव आरोना बैयाव दङ ओरै थांसै हाब ग्रेट ग्रेट होनलायलायबाय सिन्देला दै सिम अखाबो हागासिनो दं जेब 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 जेबनो माइफ्रा नाय ओरै हाजो ओरै माइ दुब्लि थांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो चेनेला आंना फिसाथार गोबाव गोबाव भिडिअखौनो खालामनाय जाया गोबाव गोबावजोंसो मोनसे गाहाम भिडिअ लाबोनाय जायो टायारजों सावगोन दिनै साइकेल टायार बेलाय दानसुनानै लाबाय थुख्रा थुख्रा बेखौ गनाव खानोसै सावनोसै हेभि नुखायो जायगाफोरखौ ओरैजाय गामिनि नालाय बिदिनो आरो हरै साइडआवबो दङ हाजोआ हाजोजोबखा जों गामिया बेंखनजोबनाय आरो औ नायलांबाय था डाइरेक्ट बेरे सावनायखौ दिन्थिनोसै नै अखा हाबाय थादोंना लामायाथ' हाग्रा जोबखायानोखा ओरै ओरै सानै थांगासिनो दं ओरै दै हनै हेल' हेल' लेवार थेवार थानो हागौलै बेरे खावनो थांगासिनो दं गाइसमोन नायदो आरो भिडिअखौ नायलांबाय था माइजों हाजोआव मासि समायनालै जायगाफ्रा दुब्लियाव फैनायानो जाया हाजो सेरथिं जोबोद गोबावनि उनाव दिनैसो फैदों आं सावगासिनो बेरेखौ नै सावगासिनो जाजोब्बाय ने जागासिनो र' नायलांबाय था भिडिअखौ आं बांद्राय खेबनो हानाय नंला लोगोफोर अखाबो हागासिनो दं नै अखा सिजोब्बाय बिराद सिरियास जोबाथाय सेसखा आरोना थ' भिडिअखौ नायलांबाय था सावगोन नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों बासाखौ फैलाय फैलाय नैलाय दा बासाया बांद्राय गिदिर जायाखै गिदिरानो माथो एसे फिसा नुयो हा थ' नायलांबाय था थ' सावगोरनोसै ओमफ्राय अखा हादोंना आं डाइरेक्ट सावनानै दिन्थिनोसै दे नै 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 थांबाय नै जानोसैलाय बख'नोसै बख'हांबाय बेलाय जाजायो खावा जाब' सासे हारसा दं बे बांद्राय रोङा नायलांबाय थादो बख'नोसै डाइरेक्ट केमेरा खेबबाय थाला नै अखाबो होबायबो सफैनाय लोगो लोगो बख'गोरनि बांद्राय गैयालै बेया फिसाया एसे सिगां माबाबावनांगौमोन सय पल्लब जाहैबाय आरो मोनथाम देरबावगौमोन ओमफ्राय जों नैबे थालिर बिलाइयाव बख'नोसै आरोना नायलांबाय था भिडिअखौ दाख्लैना गिदिरसिनमोनलै दाख्लैबो मोनसे जादोंमोन जों आं भिडिअ खालामनाय जायाखै आरो दंबावो मोननै बेखौबो लायोबा भिडिअ खालामफिनबावगोन र' दे नै बानायखांबाय नायनायाव एसेल' नुयो मबाइलाव ओमफ्राय एसे बुरजायानो आरोखि 1.5 केजि जागोनदां एबार सुनानै एवनोसै र' नै बख'जोब्बाय दा एवसिगोन आरोखि बारा गैया दिनै एसे माने बुरजायानो मबाइलाव एसेल' द्राय नुदों थालिर बिलाइयाबो उल्थासो बफ्लांदों नै बांगालफोर जाग्राथिं अरजाया दे भाजा खालामगासिनो दं
सारायाव एसेल' नुदों दे थारमाने ज' एवजानाय जायासै जों साब्रैमोन नालाय बेनि उनावहाय रानबाय राननायाव एसेल' गोलैदों आरो सारायाव एसे नुदों एसे माने एसे माबानायानो सारायाव एसेल' नुदों औ नायलांबाय था या मोनबाय आरोखि जों दा जासिगोन आरोखि माजों 8 PM जोंसो जागोन जों ले सांगालदा फिसासोमोन उफाय गैया नैबे ब्रा ब्रा खुथार खुथार गाबबाय थानायाव बेखौ लेंहरनाय जाबाय नोंखौ लेंहरनोसै आं मोनसेयाव मोनसे माबागासिनो दं साननै सानथामनि उनाव सावगोन जों मोनसेखौ सोरबे सांगाल आं जाफैगौमोन आं जाफैग्रोबायलै नेक्स्टआव नों जाफैदों नेक्स्टआव नों जाफैदो फिसासोमोन दिनैना बुस्थुआ